लोगोनि बारियाव फैलायबाय नै दिनै लोगोनिखौ नायनो नायलाय आइजे बेफोरबायदि थायनांगौबा गासै फिथाइ गोजा बे नुनायखिनिया बेथ' फिथाइ गैयासो फिथाइ गोजायो हनै आं बोरैबासो नुबायलै भाइ जालालै जोंनिया मा जाबावनोसै आरो नायबाव र' बहुद गिदिर गिदिर दं नै नैबावथ' नायजा बे माने थैब्र'दोंमोनदां मानसिना फिसा फिसा गायनानै होबाय इयाव ओइ सोरां ओरै फै नायफै नैबाव आइयो नायलाय नोगोद थायबाय बेयाव गासिबो थाजोबखाबाय माने इयो फाग्ला थायोलै मानिबायला खिन्थु नैबे बिफांखौ बेयावल' नङा नैबाव नायफै नोङो खैथा नायनो मोनसिगोनसै साननैसोबा थाइसेल' नङा खिन्थु नोगोद थायदों गिदिर गिदिरनो 10-15थानि गायाव गैया बेयाव गिदिरानो बयथ' बिराद गिदिर माथो जाजोब्बाय फाग्ला थोस मा नै इयावबो गोगोम फिथाइ गोजा इयावबो सोरबा हिनजाव बायदिसो नुहरबाय थादोंमोन आं बेखौ मा मोनलांलाबायोब्रा नोंखौसो नायनो फैनानै जोङो नोगोद जाबाय माने हो नायजोबगोन आं गासिबो नायजोबगोन दाख्लै ओरै सानबाय बे जाम्बाफ्रा थाजायाखै सानबाय बे दाख्लै बिराद मोजां मोनबाय बे दाख्लै जों थांनानै खिन्थु खोन्थाखाया नालाय बे मालाबाबो फाग्लासो बिबार थारनै खोन्थादोब्रा है जालालै आं बोरैबासो मोनफैबाय फैनानै आं जालालै ख्रि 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 गासिबो फिथाइ गोजासै आरो बे थाजोबसिगोन गासिबो मिथिबाय नुदों फिथाइ लोंगासिनो हाजार हाजार नुखागोन बाव इन्जारसो आसरित थाइलि मानसिखौ हिनजाव बादिसो नुगासिनोमोन आङो दहायनिफ्राय मा खाख्लोबजोबलायलायगो जेनेबा हालालै खेला नोंसोरजों आं बोरैबासो मोनफैबाय फैनानै फिथाइल' नुखायो माथो नोंसिनियाव नोगोद गिदिर गिदिर नै नोंसिना बिबारा